3rd डेआव सफैबाय ओमफ्राय दा जोबनायनि लामायावनो दङ जास्ट मोनसे सिन दंबावो एन्डिंनि बेखौ लाखांनायनि उनावहाय जोबसिगोन गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब आरो प्राइम 24 हेडलाइनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आंनि मुङा सायास्रि बसुमतारी एक्टरनि मुंखौ खोन्थानो हागोन ना एक्टरखौ सोरां नार्जारिखौ लाबोदों बे जानाखि ओंखारनो गोनां मिउजिक भिडिअ एलबाम बेखौ बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौथ' दा जेनेबा जिखिनि माने गासैबो जिबायदि माने जेनेबा हेल्प खालामनानै जिबायदि बयबो सापर्ट होनानै जे माने बे एलबामखौ बानायनायाव माने हेफाजाब होदों बैसोरखौ नायनानै टीमखौ नायनानै आङो माने मोजांखौनो जागोन होननानै आसा खालामदों मेथाइनि देंखोगिरिखौ बुंनो हागोन ना देंखोगिरिफोरनि मुंखौ जिउनि आलासि मेथाइखौ लादों आङो ओमफ्राय बेयावहाय खनदों नबानिता आरो बिटु डिरेक्सन आरो कनसेप्टखौ सोर होदों बेनि डिरेक्सनखौ खालामदों आदा प्रबिन बर' बेखौ मैथा होननानैबो मिन्थियो मैथा बर' होननानैबो मिन्थियो ओमफ्राय कनसेप्टखौ होदों रिंसार बसुमतारी साननैसो उनावनो बिदिबा नुसिगोन मिउजिक भिडिअ एलबामखौ औ थारैनो थुलुंगा होनोबाथ' दा जेसेबांखि जोंनि माने टिमावहाय दङ बियो गासिबो सापर्ट खालामदों आरो गासिबो हेल्प खालामदों आं माने गुटे हल टिमखौनो आं थेंक्स होननानै बुङो आरो बिनि गेजेरावनो आं गिबियावनो आंनि आइ बाबामोनखौ आं थेंक्स होननानै बुङो मानो होनोबा पेरेन्टस नङाबा बिमा बिफा नङाबाथ' जों जि मावनांगौ खामानि बेखौ जों मावनो हाया स' सबनिसाय माने फार्स्ट थेंक्स आंनि आइ बाबा ओमफ्राय आंनि गुटे हल टिमखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेनो आब'नि फार्स्ट मिउजिक भिडिअ एलबाम जागोन ना औ नंगौ बिनिफ्राय आब'खौ मोनसे जों खोनादोंमोन गोजानाव थाहैनानै मोनसे भारत नाट्यम कर्स लादोंमोन होननानै बे कर्सआ जोबजोब्बायना औ आङो 2014आवनो थांदोंमोन छत्तीसगढ़ इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालयावहाय ओमफ्राय बेयावहाय आङो डिग्रिखौ 3 इयार्स खालामबाय ओमफ्राय बिनि उनावहाय MA 2 इयार्स खालामनानै 5 इयार्स दा रिसेन्टलि 2019आवहाय आंनि बे कर्सखौ आङो फोजोबनानै फैबाय आब'खौ खाफालाव सिन्दुर फुननाय नुदों आब' हाबा जाखानायसो ना एक्टिंनि थाखाय सिन्दुर फुनथ'दों हाबा बर्थमान आं जाथ'वाखै बियो जास्ट माने जोंनि एलबामनि मोनसे सर्ट दङ बेयावहाय माने मेरिटनि माने श' दङ बेखौ आङो माने बिनि थाखाय फुननाय जादों सिन्दुरखौ फुनथ'नाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोंनि बे बड'लेण्ड रादाब आरो प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय नों आब'आ रायजो राजाफोरखौ माबा मोनसे खावलायनो सानगोन नामा खावलायनायखौ आं बेखौनो बुंनो सानो जे जों दा जि एलबाम बानायदों बेनि गेजेरजों आङो मोनसे मेसेज होनो लुबैयो बेयावहाय जेन मा होनो बेखौ सासे गामि एरिया गामि एरियानि सासे हिन्जावसाया माने जोंनि माने फिल्डआव जोंनि बर'फोरनि माने समाजनि गेजेराव आरोना माने मोसानायखौथ' जों सिगाङाव एसेबां माने माबा खालामामोन आरोना माने एक्सेप्ट खालामामोन मोसानाय होननाय बिथिंखौ दा निउ जेनेरेसनावसो जों बेफोरखौ एसे माने जेनेबा मा होनो बेखौ एक्सेप्ट खालामनाय बा बेखौ गनायथिनाय बेफोरखौ नुनो मोनदों स' बेयावहाय बेखौनो दिन्थिनाय जादों जे सासे गामि एरियानि हिन्जावसायाबो जे जेनेबा मोसानो हायो बेनावबो बिनि गुना दङ मोजां दिन्थिलांनो हायो मोजां डिग्रि लाहैनो हायो बेखौ बे एलबामनि गेजेरजों बेखौ मेसेजखौ आब'आ जि बे एलबामनि गेजेरजों जि मेसेज होनो नागिरदों बुंनो थाङोब्ला आब'नि जिनाखि लाइफ बे लाइफजोंनो जोङो मिलायदों होनना साननांगोन आब'आबो सासे गामियारि आइजोआनो अब्लाबो आब'आ गोबां नाजानायनि गेजेरजों बर'नि गेजेराव सासे मुंदांखा बेबायदि डिग्रि लानानै फैनो हादों बिनि थाखाय आब'खौ गोजोननाय बावहरबाय आब'नाव आङो जोबनायाव मोनसे सोंथि सोंबावनो सानदों जे आब'नि मिउजिक भिडिअ एलबामा साननैसोनि गेजेरावनो रिलिज जागोन रिलिज जायोब्ला जों रायजो राजाफ्रा नायनो गोसो जायोब्ला जों मायाव नुगोन आब' बेखौहाय आंनि मोनसे नृत्य छाया इउटुब चेनेल दङ नृत्य छाया बेयावहाय थांनानै भिडिअखौ नायनो हागोन आरो लोगोसेयैनो आंनि चेनेलखौबो लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामगोन होननानै आरो बयबो बे भिडिअखौ नायनानै अनसायगोन होननानै आसा खालामनाय जागोन दे गोजोननाय थाबाय नोंथाङा जे धेमाजि डिस्ट्रिक्टआव सफैदों दा गिबियावनो नोंथांनि मुंखौ आरो नोंथांनि सिनायथिखौ जों होग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय गिबियावनो आं खुलुमनाय मान बावहरबाय आरो आंनि नामा सोरां नार्जारि आं सिगां बड'लेण्ड रादाब आरो प्राइम 24 हेडलाइन्सखौ आंखौ वेलकाम खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय बावहरबाय दा नोंथाङा जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टआव फैनानै माबायदि मोनदों गगामुग ओनसोलाव फैनानै आं बेयाव फार्स्ट टाइम फैदों एबारसो बिराद मोजां मोनदों आं बे डिस्ट्रिक्टआव फैनानै जायगायाव फैनानै
आरो माखासे गोबां जायगाफोर नुनो मोनबाय सिनारिफोर नुनो मोनबाय मोजां मोनदों आं फैनानै गोजोननाय बावहरबाय लोगोसेनो नोंथांनाव मोनसे सोंथि सोंबावनो नागिरदों नोंथाङा मिउजिक भिडिअ एलबाम खालामदों बे मिउजिक भिडिअ एलबामनि मुङा मा जिउनि आलासि जिउनि आलासि एलबामखौ नोंथाङा माबायदि जागोन बायदि मोनदों एलबामखौथ' आं जोबोरैनो मोजां जागोन बायदि मोनदों आं एसे इउनिक जागोन बायदि मोनदों आं आदसा गोजोननाय बावहरबाय बे एलबामनि एक्ट्रेसनि मुंखौ फोरमायनो हागोन ना औ आब' सायास्रि आदसा प्रडिउसाराबो बेनो ना औ गोजोननाय बावहरबाय नोंथाङा दा नोंथांनि शुटिंआ जोब्बाय ना शुटिंआथ' दा जोबसिगोनसो जोबनाय लामायाव फैबाय दा दंबावो जोबनायनि लामायाव फैबाय दा जेबा दस्रा माबानानै दा जोंहा दिनै ओंखारलांसिगोन आरो थिग আছে गोजोननाय बावहरबाय नोंथाङा जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव फैनायनि थाखाय बेनि थाखाय नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाब आरो प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय